guys, welcome back to the channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय खनसेबाव फिन बराय हरफिननाय थाबाय. So guys, दिनै नै पुरा फुल राइडिं गियार्स दो फर्स्ट टाइम राइड आरोना एकदम माने फिलानो बेलेग मोनगासिनो माने कन्फिडेंट लेभेला मोनसे बारायो आरोना माने फुल सेफ्टी दंखायो एख टेनसन गैया इफोरबायदि थेवबो इमान इदि नंद्राया देसुन होमबाबो माने जस फैयो मोनसे एसे जस फैसिनो आरोना जेरै जों खालि सलायबाथाय जेरैबायदि माने एसे गिलुं भाबा थायो जे मायबा जाबा दुलुनगोन माबागोन इफोरबायदि भाब मोनसे थायो आरोना किन्तु दिनै बेफोरबायदि राइडिं गियार्स गाननानै पुरा साखावनोल' लुगैगासिनो. So guys, नोंथांमोनाथ' सानदो जानांगौ आं मा मोनसे लामाखौनो देखायबाय थायो माने जोंनिया ओरै आरोना गाइस जों जेरावखि थाङा मानो माने जि पिकनिक स्पटआव थाङा मानो जोंनिया लामाया इ मोनसेयानो आरो गाइस जों इ मोनसेथिंनो थांनांगौ आरो जि पिकनिक स्पटआव थांबाबो जोंनिया गासैबो गाइस नैबे मोनसे लामाजोंनो थांजोबो आरोना गाइस. So guys, नै आंजों लोगोआव दङ नै जोंहा हिमांशु ब्र नोंथांमोनाथ' गोबाङानो सिनायखायो नै गाइस नोंथांमोना नायनो हागोन नै हिमांशु ब्र बिथाङाबो राइडिं गियार्स गोदान लादो जेकेटखौ ओमफ्राय नै सानैबो ओंखारबोबाय आरोना गोदान गाननानै. गाइस नोंथांमोना बे मोनसे लामाखौ नायनाय बर जाबाय नामा? बर जादोंबा टेनसन लाना गाइस मोनसे राइड प्लेन जागासिनो आरोना गाइस नोंथांमोननि थाखाय आं मोनसे राइड प्लेन खालामगासिनो बरिया जागा देखायगोन गाइस. स' गाइस दाथ' इन्टार डिस्ट्रिक्ट एलाउ गैथ'आ ना ओमफ्राय इनि थाखायनो बेलेग डिस्ट्रिक्टआव थांनो एसे प्रब्लेम जाना दं आरोना नङाबा जों मोनहैसिगौ माखिबा थेवबो गाइस नोंथांमोना टेनसन लानाङा नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैगासिनो माने बाक्सानि गेजेरावनो आरोना गाइस जोङो माने ओइ मोनसे साइडथिं थांगोन नोंथांमोननो दा खोन्थाथ'आ मोनसे ग्रुप प्लेन खालामगासिनो आरोना ग्रुपनि नामखौबो दा रिभिल होथ'आ. नैबे खनानि भिउखौ आं बया हिट मोनखायो आरोना गाइस सब भिडिअ होगोन आं खनानि भिउखौ बया हिट मोनखायो. स' गाइस दिनै जों मर्निं मायाव थांनायदो नोंथांमोननोथ' खोन्थानाय जायाखै थेवबो नोंथांमोना नायलांबाय थाथ' मायाव मोनहैसिगोन आरो. गाइस आं नोंथांमोननि थाखाय मट' ब्लगिं सेटआपखौ बानायना होखादो जायफोर आरो गोदान हाबफैदो नै नाय आं मबाइलजों ब्लगिं खालामो ओमफ्राय नोंथांमोना आंनि मबाइल हेलमेट माउन्टनि मट' ब्लगिं सेटआपखौ नोंथांमोना आंनि चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन आङो डिसक्रिपसनाव लिंकखौ होना होगोन गाइस नोंथांमोना चेकआउट खालामबानो जाबाय. So guys, नैथिं सिद्दा थांबा निकासि मोनो ओमफ्राय किन्तु जों नैथिं हाबनोसै दुमनि इस्टेट 6 किलोमिटार. So guys जोंनिया सिनेमेटिक शट सोलिगासिनो आरोना नोंथांमोना हिमांशु ब्रनि चेनेलावबो नुनो मोनगोन जों सिनेमेटिक लागासिनो बरियानो. जों जायगाखौ मोनसिगोनानो आरो ससे अफर'डिं जाबाय दैमाखिसो बारनांगोन ना सल'थे. गाइस हम लोग जा रहे हैं इस टूटी फूटी दलों के ऊपर से. ये दलों बहुत ही टूटा फूटा है. वाओ सामने तो ये भांगा सिंगा है. इस दलों से गिर गया तो बचने का कोई चांस नहीं है. आई दै जन्थाया नांथाबाय थायोलै गोदोद्राय माने गोलावद्राय ना. स' गाइस फाइनालि जों दलंखौ बारबोबाय ओमफ्राय नै गाइस जों मा जायगा मोनफैलायखो नै नोंथांमोना
सिनायखाबायानो सोरबा सोरबि मा जायगा मोनफैखो हरे हरे चाय के बागान बाहर किनारे मोर कॉपीराइट लग जाएगा यार फाइनली दुमनि टी इस्टेट मोनफैबाय आरोना गाइस मर्निं राइड खालामनानै दुमनि टी इस्टेट मोनफैबाय ओमफ्राय नोंथांमोना जितु लास्ट आंनि जेकेटनि आनबक्सिं भिडिअ नुदो बेनि शुटनि थाखाय फैदो जोङो गाइस जों सिगांखि आवगायलांसै जोंना हिमांशु बरुवा मोनफैबायना मोनफैयाखैबा माथो उनाव लागि नुहुराखै स' गाइस नै नोंथांमोना हाजोखौ नायनो हागोन आंनि भिउखौ बया हिट मोनो आरोना गाइस नै भिउखौ बरिया हिट नुयो गाइस हाजो नै ओरै ग्रीन ओमफ्राय खिजा हाजो बरिया फट' जाबायनोसै आरोना गाइस दा स' गाइस नोंथांमोना बरिया जुदि फट' आंनि नायनो लुगैदोंबाथाय नोंथांमोना आंखौ इन्सटाग्रामाव फल' खालाम आं इन्सटाग्रामनि नै नामखौ लिरना होगोन गाहायाव बरियानो ओमफ्राय लिंकआबो दंखायो डेसक्रिपसनाव स' नोंथांमोना चेक आउट खालामबानो जाबाय नै गाइस नै इफोरो इसोरनि गामि आरोना इफोरनि खाथिनि इयाव आदिबासिफोरा थायो स' गाइस नोंथांमोना जादु नायनो नामा 1 2 3 नै गाइस बेलेग जाबाय बाइकआ आंनिया माने आं हिमांशु बरुवानि बाइकखौ सालायनोसै आरोना दा स' गाइस आं दा नै हिमांशु बरुवानि बाइकखौ सालायगासिनो 220 मोनसे बाथ्रा गाइस आं दिनै लाइफआव फार्स्ट टाइम 220 सालायदों आरोना गाइस आङो लाइफआवनो सालायफेराखैमोन 220खौ दिनैसो फार्स्ट टाइम किन्तु आंनिखौबो सेक्सि नुदो गारिखौ बारा रोङा मोनदोंलै माने आंनिया बेलेगना एसे गोजौ ओमफ्राय इयो एसे गं नांगौ जायो ओंखायनो एसे गाइस नैथिं दुमनि साहा बागाननि फेक्टरि थाङो आरोना गाइस नोंथांमोना नायनो हागोन गाइस नै फेक्टरिया नैयो जों फेक्टरिनि सिंथिं हाबबोबाय खिन्थु नैयाव हाबथारा एसे पारमिसनफोरनि गोनांथिबो जानो हागौ नै नोंथांमोना नै बेफोरनो आरोना फेक्टरिया बेयावनो नैनिफ्राय सापातफोर खानानै सापातफोरखौ बनायनाय जायो स' नै जों दा फेक्टरिनि उनथिं मोनफैबाय ओमफ्राय नै गाइस फेक्टरिया नै बेसेबा गिदिरखा आरोना गाइस फेक्टरिया सापात मोदोमखाबायानो गाइस नै दा जों फाइनालि नै गेजेराव मोनफैमारबाय आरोना नै जों दा जि लकेसनखौ माने नागिरना फैदोंमोन नैनोमोन आरोना लकेसना नैयाव फट' साफायनो बरिया जायो नैयाव मोनसे ओरै लांदां गुवारनो ओरै गोलावथार माबा दं आरोना ओरै हाग्रानि खिनियाव माने सापात बिफां गैया ओमफ्राय नैखिनिया हिट जायो आरोना गाइस फट'फोर साफायनो स' जों बेखिनियाव मोनफैबाय नोंथांमोना एसे सिनेमेटिक नायग्रोना ला फार्स्टआवनो गाइस सान्दुंआ डेन्जार गोसा आरोना दिनै सानग्लास गैला दाख्लैनियानो बायाखै आङो गाबोनफोर नङाबा सबनायाफोर गोदान मोनसे लानांसिगोन गाइस नङाबा जायालाय सान्दुंआव नायनो नाया दस्रा मेगनखौनो डेन्जार फिसा नुजोबो गाइस नोंथांमोना भिउखौ नायनो हागोन नै बेफोरबायदि आरोना भिउआ गाइस माने नै इथिंजानि जायगाया एकदम लास्ट गोलैयो ओइ ससेनिफ्राय गैला माने इथिं बारा गैबावला आरोना ओइ ससे थांबावनानै एसे मोनबावगोन ओमफ्राय इनिफ्राय गैला माने लास्ट टाइपनि गोलैयो आरोना गाइस नै मा होनो उदालगुरियाव मोनसे जायगा दंना करामर ना केरामर ना मा होनो इबायदि टाइपनि आरोना गाइस जायगाया नै स' गाइस नै नोंथांमोना नायनो हागोन नै पुरा सापात बागान गेजेराव हाबफैबाय आरोना नै पुरा गेजेराव दं दा ओमफ्राय बरिया साया बरिया थान्दा बार नांखायो आरोना गाइस नैयाव एकदमबारे मा होनो बरिया गुसु मोनो नोंथांमोनाबो बेफोरबायदि थान्दा एक्सपिरियेन्सखौ लानो गोसोबाथाय नैबे दुमनिनि टी गार्डेनाव खनसेबाबो नोंथांमोना गेजेराव हाबनानै नायफै बे जितु दुमनि टी गार्डेन बे बाक्सानि सिङाव दं आरोना गाइस बाक्सा नोंथांमोना ओरै निकासिनि खाथि जायो नोंथांमोना फैबानो जाबाय मालाबाफोर नोंथांमोना गुगोल मेपाव दुमनि टी स्टेट लिरबानो डाइरेक्ट गुगोल बाबाया नोंथांमोननो देखायखागोन होमबानिया नोंथांमोना गुगोल बाबाखौ डिरेक्सन फल' खालामै
फैदो होमबानो नैबे बिउटिखौ मोनफैगोन आरोना गाइस बेलेग हिट नांखायो इयाव फ्रेश एयार फ्रेश अक्सिजेन जि नांगो सब मोनजोबो दाउफोरनि गाबनायफोराबो बया हिटनि बेसे माने सान्थि होननो नांला आरो माने दा जिथु फिल मोनदो इखो एक्सप्रेस खालामथाव जाया ओरैबायदि खान्थि नाङो गाइस फै नोंथांमोनाबो खनसेबाबो स' गाइस जों मोननैसो फट' शुट खालामबाय ओमफ्राय लादाब्लि लानानै थांगासिनो डेन्जार सान्दुं जाबाय गाइस माने क्वालिटियाबो एसेबां मोजां फैनाय नंला एसे फुं जाबावनांगौमोन फैनाया जोंनिया माने एसे मोजांसिन मोनबावगौमोन क्वालिटिखौ माने ओमफ्राय दा सान्दुं जाबाय नालाय एसे बोरैबा जाबाय आरोना गाइस स' जोङो दहायनि बाइक दोननाय जायगायाव थांफिनसै माबायदि नुदों आंनि राइडिं जेकेटजों नुदोंना नुवाखै नोंथांमोना कमेन्टआव मारिना होबानो जाबाय स' गाइस जों दिनै पुरा इन्जय लाबाय आरोना एसेबां भिडिअ क्लिपफोर बानायनाय जायाखैबाबो पुरा इन्जय लाबाय दिनै स' गाइस नोंथांमोना नायनो हागोन नै हिमांशु ब्र'नि बाइकखौ पुरा ग्रिन एकदम आरो गोजाननिफ्रायनो सिनायहरखायो इ बाइकखौ नुदोंबाथाय नै नोंथांमोना सानखा हिमांशु ब्र'आ फैदों एकदम आरो गोजाननिफ्रायनो सिनायखायो मेगना डाइरेक्ट नांखायो आरोना गाइस ओमफ्राय गाइस आंनि बाइकखौबो देखायनि एसे लुक्सखौ नै गाइस जेकेटा गरमथार मोनबाय गानै गानै ओमफ्राय नै गाइस बेफोरबायदि लुक्स जाना दं आरोना नोंथांमोना नुखाबाय थादों बाइकखौ थेवबाबो आं खोन्थिबावबाय मोनसे कमि जाना दं दा फग लाइट लगायबा हेभि नुबावसिगोन आरोना गाइस ओमफ्राय नै गाइस जेकेटाव स्टिकार मोनफादोंमोन राइनक्सनि ओमफ्राय नैयाव सिथाबना होबाय ओमफ्राय गाइस नैबे बिउटिफुल समायना जायगानिफ्राय दिनैनि भिडिअखौ फोजोबनो सानबाय आरोना गाइस माने जों दिनै मेनलि ओरैनो इन्जयमेन्ट लानो थाखायसो फैदोंमोन माने राइडिं गियार्स गोदान बायदो एसे राइडआव ओंखारलांनि माने गोसोफोरा एसे थांनो जाबाय थाखायोना माबा मोनसे गोदान बुस्थु लाबाथाय ओमफ्राय जों दिनै इन्जयमेन्टनि थाखाय फैदोंमोन स' गाइस जों दिनै पुरा माबा टटला बायदि जालायलांदों माथो पुलानो स' गाइस दिनै जों पुरा इन्जयमेन्ट लाबाय ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे देखायबाय आरोना दिनैनि भिडिअखौ एसेबां बारा देखायनो हायाखैबाबो एसे हायो देखायबाय जों दिनै राइड फैनाय एक्सपिरियेन्सखौ नोंथांमोननो देखायबाय ओमफ्राय आं दिनै लाइफआव फार्स्ट टाइम हिमांशु ब्र'नि अननायाव आं दिनै फार्स्ट टाइम 220 सालायदों लाइफआव सालायफेराखैमोन आङो दिनै फार्स्ट टाइम 220 सालायदों फार्स्ट टाइम मोजां मोनदों बरिया नांदों खिन्थु माने हेन्देला एसे बेलेग ना आंनिया एडजास्ट जाया मोन्दोंमोन आरो नोंनिया आंनिया गोजौ जायोना हेन्देला ओमफ्राय नोंनिया एसे ओरै गं नाङोना ओंखायनो एडजास्ट जाया मोन्दोंमोन ओमफ्राय थेवबो सालायबाय थाबा जालांगोन बहुत मोजां मोनबाय दिनै बया हिट नांदों ओमफ्राय जों दा दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ माबायदि नांखो कमेन्टआव खोन्थाहरदो ओमफ्राय गाइस नोंथांमोननो जों मोजां राइड लाबोबाय थानोसै स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय टाटा बाय बाय जय बर' हारिनि जय